फैद लोगोफोर फैद 100 जनसो फैद 100 जनसो फै अननानै प्लिज दिनै फार्स्ट टाइम लाइभ आरोना 100 जनसो फै 100 जनसो बिराद मोजां जायगा आरोना दुब्लि बारियाव माइ गायदों दुब्लि बारियाव माइ गायदों दुब्लि गोजा आरोना बियो जोंनि मा होनो खैला मैला एरियानि जोंनि पर्बतजरानि दुब्लि गोजा आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओरैजाय आमगुरि आरोना बियो आमगुरि ओमफ्राय दा बेबायदिनो नै एकदम निजोम जायगा आरोना निजोम जायगा एकदमबारे समायना रमायना बिउटिफुल आरोना हेलौ एभ्रिवान माय टु इउटुब चेनेल गाइसमोन फैद हेलौ एभ्रिवान वेलकाम टु माय इउटुब चेनेल गाइसमोन फैदो ओरैबायदि मोजां बाय फै ओरैबायदि समायना रमायना आरोना नै फैदो कैसे बताए ओ मेरा दिल कैसे बताए मेरा दिल हो ये मैं है अकेला हो मैं सर से हो मैं कैसे आए हो बसुमतारी गाइस बारा मिनिनो नाङा दै बै नुहुरनाय गामिया आंनि गामि बै नुहुरनाय गामिया आंनि गामि बेवनो थायो आं गारि लानानै बै नुहुरनाय गामिया आंनि गामि सोरनो गोदान आलासि नैबे लामाया हेलो गाइस ब्रो where going बै नुहुरनाय गामिया आंनि गामि ओइ प्रनि बसुमतारी बारा दामिलै फैद'लै लोगोफोर माथो 100 जनानो फैयारा साबाल' दाबो लाइटआ साथामल' नै आइयो बोरै जानांगौ जाखोलै फैद' लोगोफोर दुखु दामोनथ' 100 जन फै 50 जन फै गोख्रै 50 जन फै गोख्रै 50 जन माथो दाबो फैयारा आयै प्रनि बसुमतारी
फैद' आं गाबोला नोंबो गाबफागोन आं मिनिब्ला नोंबो मिनिफागोन आं गाबोला नोंबो गाबफागोन आं मिनिब्ला नोंबो मिनिफागोन रुजु रुमु सानैजों रायजो जालांगोन कैसे हो बताऊंगे मैं एक लड़की को प्यार करते हो प्यार क्या तो डरना क्या अब क्या मालूम है बताओ यार मैं कैसे को बताई नहीं है मैं अकेला जाऊंगी तेरे हो समझाना अकेला हो दोनथ'नोसैलै 50 जनानो 20 जनानो फैया माथो लाइभआवलाय आं दोनथ'नोसै दुखु नांबाय लोगोफोर गाइसमोन जाखिनि नायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय जेनाखि साब्रै साबासो नायदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय मिनिया बर' लाइभ इउटुब चेनेलनिफ्राय स' बाय बाय